हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आं दा दंफैयो नै बेंगलराव मोनफैबाय ओमफ्राय सासे बिनानावनि रुमाव फैदों आरोना जोङो ओंखाम संनो हरदों नालाय दैमालुआ बेखौ ओमफ्राय आंजों लोगोसे दङ जोंहा नै ब्रादाराबो दं चिरांनिफ्राय बिथाङा बेंगलराव बिराद गोबाव जाफैबाय दासो मोनफैबाय आं एकदम ट्राफिकनि जुनैनो एकदम मिनिमाम 3 आवार्स लाबाय माबानिफ्राय मार्सालिनिफ्राय 3 घन्टासो लाबाय दा सासे बिनानावनि रुमाव दंफैयो जोङो दा बेयावनो लान्च जानानै ओंखारसिगोन जों दा नै ओंखाम जानोसै आरोना बिनानावनि रुमाव नै बिथिं दं जा दैमालुआ बिराद खस्थ' खालामबाय आंनि थाखाय रोजा रोजा साबायखर दे हामबायसै जोंनि बेंगलरसिम बिथां दैमु बसआ नुजाथि फैनायनि थाखाय महेश वेलकाम जोंनिसिम हा खै बोसोरसो जागोन नोङो बेंगलराव आं थांनाय फैनायखौ खोन्थाथ'ला मानसिफोरनो खिन्थु जों गामिनि मानसिफ्रा मिथिखायो आंखौ बेसे गोबाव जाखो होननानै आवगायलांसिगोन दा माखासे आंनि अडियन्सफ्राबो मिथिनो लुगैयोना मथा मथि 10 बोसोरसो बारबाय खोमा 11 years up and down 10 बोसोर बारबाय बिथाङा जेब्ला फरायनायखौ दोनथ'बाय बिनि उनाव हाजिरा मावनायनोसै आरो थिगानो बेनोसै गाव थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसेथ' राहा लामा दिन्थिनानै खालामनानै लानांगोन नङा होमबा थांनानै थानायनि थाखाय सिथाय आरो मा बुंबावनो बिनि थाखाय बिथाङा जा खामानियाव फैदों बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनानै साननैसो गेजेराव मावना हरनोसै बिथांनिसिम बेनोसै आरो ना बिथाङा जुलिबो जाथ'वाखै सोरबा फसायोबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लागोन आंनि अडियन्सफ्रा सोरबाफोर नोंखौ फसायबायोबा आं लाबाबो एसे सानदो नामा नायहैयो बिदिखौ बुंथ'नो सानोलै गोसोनायसो दंखायो नामा आं गामि खाथिनिसो लांनो गोसोनाय बेफोरबायदि गैया खामायबाय बिथाङा सेलारियाबो गोगोम मोजां ओंखायनो दा बेंगलराव दंबाय थायो ओमफ्राय नै जोंहा बिनानाव दं बिथिं नै जोंहा बिनानाव रंजालिखौ सोंसै आङो ओरैनो खै बोसोर जाखो थाफैनाया 2019 आवनो फैनायमोन दा नै रंजालिया गुवाहाटि मानिफ्रायमोन नोंना बे नार्सिं कर्स खालामनाया गुवाहाटि मामोनथाय गणेशपुरि दा गणेशगुरियाव बियो गावनि डिप्ल'माखौ कर्सखौ कमप्लिट खालामनानै दा बेंगलराव दंफैयो आरो मोजाङैनो सेलारि मोनगासिनो दङ न'खर सेलारिखौ बुंदों ओमफ्राय दा बिनानावनावनो जोङो ओंखाम जानो होनना फैदों आरोना ओइनै जोंहा माबाया दैमालुआ हटेलावसो जायोनो ओंखायनो माने संनो होबाय बिनानावखौ दा नोंसोर सानै थायो दा ओं सानै थायो जोङो त्रिपुरानि सासे सिख्ला आदिबासि आरो ओमफ्राय आङो सानै थायो आसामनि लोगोफोरबो दङ गोजौआवहाय थायो फार्स्ट फ्ल'रावहाय गासै जों सिख्लाफोरा 7 जनसो जायो 7 जन एखे बिल्डिंआवनो दे मोजाङै मोजां मावलांबाय थाबानो जाबाय खामानिफोरखौ ने ड्रेसखौबो गोसोमसो गानना फैबाय ब्लेक कब्रा बायदिसो नुलांबाय आंखौ ओमफ्राय दा नै जुस लोंसै जुसाबो गोजाबावसो एकदम मेंनानै गारि सालाय आंथ' जाला फुंनिफ्रायनो सानसे गारि सालायखाबाय दे नै चेस बिराद खस्थ' खालामबायलै आं लोंखांनानैसो चेस खालामबावबाय नै खै थारिखसिम थागोन होनलाय 10 तारिखसिम 10-11सिम थागोन बिथाङा दा दिनै जोंना सासे सारा गाबोननिफ्राय लेट खालामसिगोन बिथांखौ दा ओमफ्राय आंनाथ' खामानि दं आं सुनिबारनिफ्राय फ्रि टाइम मोनसिगोन आरो सुनिबार देवबार मानदे सानथामनि आन्दाराव दा आं बिसिखौनो बुंनानै दोनथ'बाय दे गोजोननाय थाबाय बिथांनिसिम ओमफ्राय जोंहा नै बिथिं बिनानाव दङ माबा बानायगासिनो दं मा होनगोन बेखौ रुटि लोगोफोर दा नै जोङो लान्च खालामसिगोन आङो ब्रेकफास्ट जाना फैदों एयारपर्टआव बेनिफ्राय दा जोङो डिनारखौनो हमदो मोनानिबाबो साननिबाबो खनसेयानो जागासिनो आरो दिनै ओंखाम जानोसै ना दैमालु जों रंजालि बिनानावा रानगासिनो नै जोंहा थाइबें बेवाय हरनाय ना बेवायफोर हामफे हरनाय बानलु बोरदोन ओमफ्राय रुटि गांसेल' जागोन बानलु बोरदोन जागोन दे मोनसे फिसा इधर भाई अभी नॉर्थ ईस्ट का ही है भाई भी त्रिपुरा का है ना भाई त्रिपुरा अभी इधर क्या कर रहे हैं आप मैं हॉस्पिटल में काम करता हूँ। हॉस्पिटल में कितना साल हुआ इधर हॉस्पिटल में काम करते हुए हॉस्पिटल में 3-4 साल हो गए। 3-4 साल अच्छा तो उधर आप कहाँ से पढ़ाई करके आए मैं गांव में ही पढ़ाई करता गांव में तो पहले कुछ डिप्लोमा वगैरह ये मेडिकल लाइन का कहाँ पे पढ़ाई किया कोर्स कहाँ से किया मतलब एजुकेशन तो इतना नहीं है। हाँ
नहीं कोर्स तो किया हुआ है ना कोर्स नहीं किया मतलब कोर्स नहीं किया। गाँव में कुछ इशू था हाँ हाँ इसलिए कुछ पैसे के प्रॉब्लम है इधर आके कुछ पार्ट टाइम जॉब। तो अभी तो सैलरी ठीक ठाक मिलता है इधर हाँ सैलरी मिलेगा ठीक ठाक। ठीक है भाई खाना खाओ अभी लास्ट में पीएम ये स्पाइसी लग गया मा ओंख्रि itu अमा बेदर आंथ' दिनै अमा बेदर जाया ओमफ्राय खिन्थु बे स्पेशल दै थेंक इउ बेवाइफोर हामपे आसामनिफ्राय लाबोदों आसामनिफ्राय बेबायदि हरनायनि थाखाय बेयावलाय एकदम माने हामबावनो फिथा जाबाय बायसा जाबाय आरो दंबावो खिन्थु नै बानलुआ खिन्थु स्पेशल बानलु गोदोर। बेखौ जानायसै आं खिन्थु ओंखाम जानो हागोन बेखौ ओरैनो जानाय नङा এইফালে আছে আমাৰ দাদা আছে দাদাও হেৰিৰ পৰা ন তিনচুকীয়া তিনচুকীয়াৰ পৰাও দাদাই কেইবছৰ হ'ল ইয়াতে আপুনি 10 বছৰ মানে জব কৰি আছে ইয়াতে বেংগলোৰত কেফে আৰু শুনি পাইছোঁ মই নিজৰ হেৰিও আছে বোলে আপোনাৰ মম'জ কি আজি ইয়াৰ কুকমেনটো ইয়াৰ ভণ্টি আছে কি বনাইছে বা ভণ্টি আজকে সরকি মাংস आज की सर्दी मांस क्या बनाया ये मच्छी के साथ क्या टमाटो हाँ ये और चावल है और ये क्या चावल बनाया नहीं है ये क्या क्या जीरा है? राइस जीरा राइस या चावल नहीं है जीरा राइस है चावल है व्हाइट राइस नहीं है जीरा राइस है कॉमेडी है और क्या बनाया रंजाली इसको इधर रखो उसको भी दिखाओ वो खड़ा क्या बनाया आज हाँ इसमें क्या है इसमें आप तो नहीं खाता है क्या चिकन खाता है खाते हैं ये तो चिकन नहीं है ना ये तो हाँ, फोर्ट है फोर्ट हाँ हमारा नोटिस का फेवरेट ये मीट है हम तो नहीं खाएंगे आज इसको मेरा बाकी भी उधर ले favorite। गया ठीक है बहुत और मेहनत ये किया है थैंक यू सो मच सिस्टर के ये लिए दाल है ये हाँ, हाँ। आलू भुजी आलू आपके भाजी, लिए, दाल। आपके लिए ये आपके लिए मेरे ये लिए भी बहुत मेहनत किया सिस्टर लोग ने ये वहाँ आपके लिए बहुत वेरी काम वेरी है। थैंक यू सो मच आपको वेलकम अभी हम सिर्फ खाने वाला है उसका पापा को मामा बोरै जाखो जानायफोरा आं जानायसो नागिरदों नै दा जोंहा बेखौ रंजालिया बानायाखै होनदों नामा रुटिखौ? आंनि लोगोसो बानाय जोंहा सासे बिनानावा बानायदों वो सिस्टारनि बनाया है रुटि शेफ मास्टर बहुत सेफ शुक्रिया इसको बना के हमको खिलाया है अभी खा के देखेंगे मैं अच्छा है अच्छा है अच्छा है कभी भी खाया है ऐसा रोटी खाया है ये रोटी खाया अच्छा, तो क्या है? बहुत छुपा कर खाना पड़ता है मतलब जो पूरी का जो बचा हुआ है ना नहीं बचा जो हम लोग छुपा कर लेंगे ये चावल भी नहीं है हम लोग ये अ लोग नहीं अनियन होदोंना इयो जानाय नङा स्पेशल गेस्ट लोग को ही देते हैं तो लोगोफोर जों दा थांसिगोन आरो ना रुमाव रुमालनियाव थांफिनसिगोन ओमफ्राय नै जोंहा बहुत बहुत शुक्रिया हाँ भाई ठीक है फिर कब ना मिलेंगे हाँ मिलेंगे जरूर ठीक है सही से रहना अच्छा से रहना और अपना काम करते रहना ठीक है भाई फिर मिलेंगे এফালে আমাৰ ভণ্টি আছে ভণ্টিজনী যে আমাৰ অসমৰে হয় টংলাৰ ন ঘৰ টংলাৰে ঘৰ দে ভাল লাগিল দে থাক নানি नहीं नहीं एक ही साथ में লগ পাওঁ পিছত বাই অঁ মাইনা থাকক বাইদেউ যাওঁ আৰু বাই বাই भैया যাওঁ दायो थांसै जों रुमाव थांफिनसै आरो ना लोगोफोर गथ'आ फैबाय नै जोंना दे थाथ' गुड नाइट थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै होमबा जों ओंखाम जानो फैदोंमोन नालाय नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन